हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि एम ए बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों गान्दुआ सोरनाव। बेयो मोनसे गोदान बड' शर्ट मुभि। लोगोफोर, दासिमहालागै नैबे बड' शर्ट मुभिखौ फुलै नायाखै, अब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनआव बुंनानै होगोन। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों अनिल नार्जारी, प्रिया, पुरुना, लक्ष्मिता, गाला, मदाराम, कनक, केम्डी, जमुना, अनजालि, दुलत आरो गोबां दं। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअनि हिस्ट'रि, स्क्रिप्ट, डिरेक्शनानो जादों पुरुना बसुमतारी। बिथांमोननि नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों लैथोमा फिल्म प्रडाक्शन टीम। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि लैथोमा फिल्म प्रडाक्शन नैबे स्क्रिनआव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' शर्ट मुभिखौ नायनानै लाहैनो हागोन। आरो दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि। जेब्ला आं गोदान भिडिअनि आपल'ड होगोन, अब्ला नोंथांमोनाव नटिफिकेसनआ बयनिख्रुइबो सिगांसिन थांनाय बायदि। नैबे चेनेलाव गोदान भिडिअफोरखौ जोबोद लेटै आपल'ड खालामगासिनो दङ। लोगोफोर, नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाब्लानो जाबाय। आं नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअफोरखौ, आपडेटफोरखौ थाब लानानै फैनो नाजागोन।